Hello friends, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय तो बहुत ही गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायनो सम मोनदों आरोना तो माने खामानि मावगासिनो माने एकदम जेरावबो थांनो हायाखै आरोना न'निफ्राय तो नोंथांमोनखौ दिनैसो लोगो मोनसिगोन आरोना तो आं दायो माने बेसर एसे गायदों जोङो ओमफ्राय बेवहायनो दंफैयो आरो नै रोदोमहांबाय बेसरा माने एसे उथिहांबाय आरोना तो नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना तो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर माने आं माने बिराद गोबाव लोमजानानैबो दोङोमोन आरोना तो बेनिखायनो देहाफोराबो एसे रानलांजोब्बाय आरो ओमफ्राय हामजोब्बाय मानसिया तो माने लोमजानानै दंमोन एसे गोबावसो माने लोमजानाया थाबाय थादोंमोन आंनिया तो बेवहायनो माने जानाय लोंनाय थिग जाया नालाय तो बेखायनो एसे हामलांदों आरो देहाया ओमफ्राय नै जोङो टटेल माने 3 बिघा गायदों आरो ओमफ्राय लोगोआ बैथिं माने लोगोनिबो दोङो ओमफ्राय बे 4 बिघा गायदों आरो ओमफ्राय हाया लोगोनिनो ओमफ्राय बेवहाय माने बिनिफ्राय हाखौ लाथ'नानै ओमफ्राय देग्लाय गायनायदों आरो बेसर तो माबायदि जायो तो नायनोसै तो माने मैयाहाय माने एम्फौनि मुलि माने सासे हाजिरा होनानै सारहोदोंमोन आरोना एम्फौनि मुलि तो बेखौनो एसे नायनो फैदों आरो दुब्लियाव माने दिनै एसे सम मोननायखाय आलु गायदों एसे तो बेवहाय माने जिगाब होनो नागिरदों आरोना नै लोगोआ एकदम जिगाब खनसायगासिनो आरो बे खाथियावनो ट्रेक्टर गिदिरजों माने नानाय जिगाब नानाय आरो हानाय ट्रेक्टर अरे कहना क्या चाहते हो बेवहाय होदोंमोन नालाय तो बेजोंनो माने जिगाब थालांनायखौ माने खनसायथिंदो आरो नै लोगोआ एकदमबारे बारा नङा आलुआ मा जास्ट न'आव एसे जानो आन्था गायदों आरो तो नैबेवहायनो एसे रोदोमहांदों दासो ओमफ्राय जिगाब पुरा जिगाब होनो नागिरदों आरो जोङो तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। तो लोगोफोर ओमफ्राय जों दा नै जिगाबखौ फोखांबाय आरो एसे माने न' जानो थाखाय एसे आलु गायदोंमोन आरो तो बेखौनो एसे जिगाब होफैदोंमोन तो नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो तो माने भिडिअबो बानायनो मोनथाराखै नालाय माने जेरावबो थांनो हायाखै तो बेनिखायनो मोजां ब्लग लाबोनो हायाखै आरोना तो माने नेक्स्ट ब्लगनिफ्राय मोजां ब्लग लाबोनो सेस्था होसिगोन तो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय नै जोंना बेसरा बेनो आरोना ओमफ्राय खाथियाव एसे माने आलु गायदों न'आव जानो थाखाय आरोना फाननो थाखाय नङा दै माने न'आव जानो थाखाय एसेल' गायदों माने डबल फिसा मोनसे गायदों आरोना तो बेसरजों लोगोसे
जोंहानि आमाय आरो न'निनो जायो ओमफ्राय बेयो माने गायदों आरोना ओरैबायदि मोजां जादों आरो बेसरा थ' नोंथांमोना नैथिं नायनो हागोन माने केमेरायाव एसे बोरैबा नुयो आरोना मोगथाङाव माने ओरैबायदि मोजां जादों आरोना थ' बेयो माने बोसोरै गायबाय थायो नालाय थ' बिथाङा माने बोसोरै गायनायनि माने एक्सपिरियेन्स दंखायो बेनिखायनो माने मोजां जायो आरो बेनिया माने जों आरो फार्स्ट टाइम नालाय जोंनिया माने हामाबो जायाखै जोंनियाबो थ' मिडियाम जादों आरो एसे माने बारा बांद्राय मोजांबो जायाखै थ' नैबे माने ओरैबायदि मोजां जादों आरो थ' नोंथांमोना ओमफ्राय माने मोजां जादों होननानै सानदों आरोना थ' माने दा टाइमाव माने एसेबांबो बुंद्रायनो हाया मोजां जादों होननानै थ' माने देरब्लासो मिथिसिगोन आरोना उनाव थ' नायनोसै माने बेसे मोजां जायो थ' ओमफ्राय जोंनिया बेसे मोजां जायो नायनोसै थ' नोंथांमोननोबो निस्सय खिथिगोन उनाव दे माबायोब्ला आरो देरोब्लाथाय बिबार बारोब्लाथाय थ' बिबार बारोब्लानो गम मोनोना माबायदि माने बबे मोजां जागोन बबे मोजां जाया थ' नोंथांमोन बिबार बारोब्ला लोगोफोर ओमफ्राय नै नियावहाय माने गुमै सासे गायलायदों आरोना बिनिया पुरा बारबाय आरो नैखिना माने एसे बोरैबा जाबाय ओमफ्राय बैखिना एसे मोजां जादों आरोना थ' ओइ नैबेथिं एसे मोजां जादों आरोना गुमैनि आरो बेनो जों गामियाव माने फार्स्ट गायदों आरोना थ' बारजोब्बाय पुरा थ' बेखिनिखौ नोंथांमोना एसे शेयार खालामबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो आंनि चेनेलखौ जुदि नोंथांमोना गोदानै नायदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' दे बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन ओमफ्राय जों दा माने खाथियावनो एसे खाथियावनो दंग' दङ आरो मोनसे थ' बेवहाय माने दुगैनानै थांसिगोन आरो न'आव थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय